खुलुमबाय रायजोफोर वेलकाम टू Ispl 2022 लोगोफोर जोंथ' बयबो मिथिगौ फुटबल गेलेनायनि गेजेरजों सासे मानसिया गावनि जिउखौ राफोदै लाखिनो हायो एबा गावनि जिउखौ दानो हायो आरो फुटबल गेलेनायनि गेजेरजों देरहासार जानो हायोब्ला ओनसोलनि एबा हादरनि मुं खामायनो हायो बिनि थाखायनो जोंनि बिटिआरनि लाइमोनफोरनि इयुननि जौगानायनि थाखाय आरो बड'लेण्डखौ स्पर्ट्स बिथिङाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनायनि थांखिजों मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय भारतनि सा सानजा रायजोफोराव थानाय गासै मोन 6 शेड्युल काउन्सिलफोरनि गेजेराव थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय बिटिआरनि मोनब्रै जायगा फारियै उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियाम बाक्सानि मुसलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स चिरांनि बिजनी आरो क'क्राझारनि KDSA प्लेग्राउन्डआव सिजन 1 इंटर 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार लीग सुंद'यै Ispl 2022 जागासिनो दङ बिनिनो सेमि फाइनाल गेलेनाया गाबोन 20 अक्ट'बराव उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामाव मोनसे जागोन आरो क'क्राझारनि KDSA प्लेग्राउन्डआव मोनसे जागोन आरो थामथि मासि एबा थर्ड प्लेसनि थाखाय गेलेनाया 22 अक्ट'बराव मुसलपुरनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्सआव जागोन बे Ispl 2022 नि जोबथा गेलेनाय एबा ग्रेन्ड फाइनाला फैगौ 23 अक्ट'बराव जोबोद गाजा गोमजायै कालारफुल प्रग्रामनि गेजेरजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजागोन मख'नो गोनांदि बे जोबथा गेलेनायाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिथांनि अनजालि बिसि रिनिकी बयान शर्मा आरो अल इन्डिया फुटबल फेडारेशननि प्रेसिडेन्ट कल्याण चौबेजों लोगोसेयै आसामनि गोबां केबिनेट मिनिस्टारफोर आरो 6 शेड्युल काउन्सिलफोरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन स' लोगोफोर फैदो जों बयबो बे खाबुखौ नागारालासिनो बयबो जनायदिनि लेट्स फुटबल जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब Ispl आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 शेड्युल ओनसोलाव थानाय मोन 10 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 शेड्युल ओनसोलाव थानाय मोन 10 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल लाई अटोनोमस काउन्सिल मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन